ini holo जों IPFT তরফ থেকে চিনি তিনিও বেলবাড়ি টাউন হল গোবিন্দ টাউন হল ও জায়গাও কাইসা চিনি डिविजन रिफर्म खायनो दंमोन ओ जागाव जेता जों आंनिबोथ चिनि भिडिअनि थानिबो जों पारमिशन नावैनो जेता टाउन हल बुक खायजा ओ जागाव चिनि पार्टीनि जेता कार्यकारी कमिटिर तिनिबो चिनि जेता मीटिंग न गाहामखौ साजोबै खालामनायनि बागै मीटिंग खायनायनि बागै जेफोर टाउन हल थांगो आफुरब किछु संख्यक बररक आबरक थिब्रामथनि बररक आ टाउन हल बसाङाव बरक बासा लायजा के बासु लायजा आबनि बागै सिनि रकेन देब्रमा ताय सिनि रवीन्द्र देब्रमा बरक दिनिबो चिनि और मीटिंग तंगनै सामान करे बरक साका बंगो मीटिंग तंगनै आबनि बागै जों अलरेडी भिडिअ थानि परमिशन नाजा angkai bahagi bong meeting iman hunai video bai oglam salaya pui nongkoro phaigru tini ajagawa tibrama thani borolo sini tapu roken dabromano bro butok khaikya aro bujak nai rongkai sini Ravindra Debroma Rakendra Debroma Bishu Pratap Rukini Shambhu Debroma tai Odin Debroma tai sini MLA sini mandai 11 mandai ni MLA Direndra Debroma boni bo gari tokja khatai bini loki tongnai bo buja khatai bo buja kha ne jeng saimang kha आउनि बागै चिनि तरफ थेके जों दिनिबो थानाय 17 तारिखआव जों मीटिंग खालायो अलरेडी जों पगलाम पान्दा सालायो 20 तारिखआव साइमान खालायनि बागै दुई मन्थ्रिनो जों खबरजा जों दिनै पिसफुल भाबे एलाकायाव जों दंथ'मोनबा जों शान्तिपूर्ण भाबे जोंनि मीटिंग जों खालायो नि वानस दङ किन्तु तामनो खासो दिनै हठाৎ जरा प्राय 10टा 10:30 नि समायाव अबा हागे बरफ जेता चिनि मीटिंग बांजाब खालायनि बागै आगेनो एकटा प्रिप्लान खालामजा किन्तु जों वानसुगैया मजे शान्तिपूर्ण एलाकायाव बरफ अबा हागे जेफ्रायमोन अब टोटली गणेश देब्रमानि कायसा मास्टर प्लान अब हागे जेता आईपीएफ तिरनो गो जागाव मीटिंग खालायरिया खालायनि एकटा गो प्लानिंग खालायजा आबुनि खेतुनि तिनि ओ जागाव गतनांगा तिनिबो जों सारामु जुमाखा अबसे दीर्घदिन रमै गणेश देब्रमा आईपीएफ ति सामदां खाया स्वर्ण कुमार देब्रमा आईपीएफ ति सामदां खाया स्वर्ण कुमार देब्रा ताई जितेन देब्रमा तंगनि खानाव ताई गणेश निफाय मनोज देब्रमा तंगनि खानाव ताई अबा हाके विभिन्न जरा और तिनिबो जरा तंगनाय काल्ट्रि डक टोटली आबो आइयो आईपीएफ तियो तंगनाय जों तिनि बुइनो दुसि खलाय जों सारानु जों जे बरक ओ पार्टीओ सामु ताङो ओ पार्टीनि बरक बाय तंगै चावै थाङा बरनि पुरिकेबो बंनो मार दर कुनो मारपिट खलाया बंनि पुरिकेबो हिंसा खलाया किन्तु तिनि नुखा बर'बो हागे मयलाकाव जोंनो ताबो राजा हनै जेता निजिनि ताकु निजिनि दादा मलाई संनो अबा हागे जेता हामला खायनि आबो संलाय खेनो निन्दा खायो मनि बागै जों दिनावनो सानामु जोंगो जाति द फाराव जों बार नुखा इलेक्शन काउंटिंग पेमेंट परे गोबां बर'नि नक फुक ससाका बुखा तखा जों नाकामियाबो सिनि सुप्रीमो पार्टीनि चिनि ब्रह्मरांनि सि देब्रमानो ब्लगारबो दिनै गो बेक नलायखिया जों आरो गोबां बर'क जेता कमेन्ट फायमानो नुखा बांलादेश वानजेराव सो गो बेक नि मोजां मोन सि देब्रमा गेब्रालेननि कायसा मद फानो फियगनानि बागै जेता दिनै मकल फियगैना अबा हाय रखाय जों दिनै खायमान नुखानि कि मो बो नीति अन बागै जों टोटली बनो कन्डेम खायते जों निन्दा खायो म हाई दुष्कृति रखनो एलाकानि बरक वानसुना निंथु बरकनो तामो बमतै खाय बरकनो माने रेसपेक्ट नाय बम हाकि सम्मान नाय म एलाकानि बरक वानसुना निंथु बरनो तै दुलै वानसुना निंथु
tamgoi himala जों tini overhigh khlai जों tini je niki dharana jeta khai dongoni abo totally stop ma khainai ngatai जों tini bo mobo sanai jeta tini prosason drop theke mohai borok no dapte rona nintu ngai awon pore jeta gotna bo tongai tapuro borok mobor buje kok satu amba mereka hambai tok sana sepuluh dari kino buku prokas makayu aku dia hai area wo tamu saja kuna একটা সিদ্রা ঘটনা করে কেসাং যতন একটা উন্নতি নিয়ে একটা ডেভেলপিং ফ্যামিলি জড়াবো তিনি বাহাই কিছু বড় সিদ্রার কারণে বাহাই ঘটনা মনে বলে ঘটনা কবা হয় Sini Komunal Division, কিছু সংখ্যক বড় সামংতাংলিয়া ইয়াকেবা गुबुन पार्टी रगो थांग दंखा आबनो तैनाय साबो थांखा बाहायके थांखा हाबतेरावनो तैनाय किसु सालायनानै याकेबा जता थांमोनो तैनाय किसुटा फिलआप खायजानांगौ फिलआप खायनानै बागै जों दिनै COVID-19 बिसुते फुना कैसा गोविंद हलर कैसा सोशल डिस्टेंस आरो बिदिनो कैसा प्रग्राम खायनानै बागै जों चाइटो गायनांगौ अपने बागै जों भिडिअ थानि पारमिशन थांखा भिडिअ जों अलरेडी पारमिशन का हलनि बागै खायदि बर कमखौ खायदि जों बर कमखौ खायनानै बागै न जोंनि टारगेट अब सोशल डिस्टेंस आरो बिदिनो खालायनो हानाय प्लान खालायजा हजाराव जोंनि प्रग्राम 11टानि सिनि जों ठीक 10:30 अंके जों हल नायनानै बागै थांखा हजाराव जों राय 7 जना हाय जों खमायगा जों थायासिनो ब्रक सिगां हल न बियानथि खायनो ब्रक जाबिनायनो खुलुबिनो हजाराव लाथाराव आखुलिगे ब्रक जागा तिया रेडिं जा जते हजाराव ब्रक खायनो तिनि घटना खायनाया बाहाय ब्रक नायनो प्लान खायजा जों बारो सिया बंनि प्लान न साइमेनि कारणे जों जागा थांखा थांनाय जों बंनो संगे आरो नरनो मिटिं खौ जों तो मिटिं खायनो हानाय बिनो जागा हल पारमिशन जा थांमोन ब्रक जोंना जवाब ना नालिया कुछ একটা খুব একটা টংফালাই জায়গা বাহায় আর পরিবেশে जों थांनाय भिडिअ हला हाबलायका भिडिअ फाया गंके बिनि एक्सटेंशन अफिसार दङ बना थांनाय बक्स सोंलायका साइलायका तिनि तो जों हला पारमिशन जा दङनि आबताम बयनो दर जाका आफ्रो एक्सटेंशन अफिसार सावो तिनि तो नंनि सिबिनो पारमिशन ताकेमनो पारमिशन जाखरै नरनो पारमिशन नरनो नंनो kita angin naro punya sabi di roka ba atau alka borok cara sabi nanya kuro gahing roka aku borok semuanya tahu sih saya mana borok semuanya angkat kami ni salahnya hanya borok sih sana hu angkat kami yang kita cenderung blog nongko ka hingga blog bus kalau cuma lata bay biar botol i apa itu cuma buka ano jebabe biar botol itu mana ini tuh angkanya nih kamu nih itu kata isyur नायख्लाय माबाय आजागाव आनो बुथानि आनि लगे प्रसे कमो रबिन्द्र बाव कासुका तो बनो बुलायका अब बुलायबो जग आं बाइक फेमिनि आनि बाइक राखे फैनानै खिलायका आं कैसे बाइक फसायनि स्टाइल फेका तो जराव आनो मन एकटा ईद घटना पूरा ईद चाका तो ईद चाका आनो बक्रो भमानि आंखौ मते स्लिप फैना काटिनि आं फेनि कथा हमने या बराव जे मामा बाइक खिटाका bakse biar botol kita ka bakse ibu kita ka bakse lata kita ka no ano jero isyo na kilo no nanglia ni sawa ai do katika tam ke biar botol jaga nang kabawa ni abawa nang ka tabote amon ase ano katir ne tek prosa bokatir ma ba na ase esa saptalia aba heke kalika ono ya golo chungo jaga no ke peka ajoro boroni boro masih terkayai perai di pramot hari borok perai konsos kerja nak kaya ni cuma dipikir cuma jadi pun mungkin hari basika kami ya kalau sini ni program emil kaya ni dream kaya ni kok berarti kaya song berapa jarawa bono kaya ni nak busoka bono buka bini dari sebetulnya apa hari kaya ni setahu sini
Daku Rabindo injury kalaija belai serious ajaga singkat kalaija abo hai abostawo koina nai public rongna ngekeba sini sinai ni borokno जों बिदिनो गोजां नायखाबा हायखि गोजां नों डेभलप नायखाबा के डेभलप बुंला नों बरफ दखना मथांना नबाके नों बिदिनो सामखाय थांखाबा के नों बरफ दखना मथांला बरफ बिदिनो बाके हिंसा बाखना के कुनदिनो कोन उनियन बुंला याकर नों बरफ न मथांगे नंला अबना बरफ थाने कोन अबनि बागै जता ताको खासिदि साबता मखायतो जों गलाय केन नायि बुंलानो याकर बरफ न सिननानै जरा फैदो